नोंथांमोननि गेजेराव बडलेण्ड बुब्लिया लानानै फैगासिनो दं राजखान्थि डेलिमिटेशन सोलोंथाइ गेलेनाय 12 बोसोरनि सरकार आरो 2 खावसेनि सरकार दावराव जाबाय राजनीतिक डिविजन फैबाय पलिटिकल डिविजन फैबाय बिनि उनाव सा 158 पलिटिकल किलिंस नङा होमबा BPFनि 12 बोसोर सरकार सालायनाय आरो UPPLनि 2 खावसे सरकार सालायनायनि गेजेराव फारागथिया मा बेयो एकदम नंखाय बे सोरबा सोरबा बुंनो नागिरो 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टनो हरबाय होननानै किन्तु एखेबारे नंखाय बियो कि जोङो बे 16टा डिपार्टमेन्टखौ जास्ट मनिटरिं एन्ड सुपारभिजननि थाखाय डिपुटि कमिशनारनि अफिसा जोंनि बिटिआरआव बा बिटिसिआवहाय खामानि गैयै जालांबायमोन जेबो पावार फांक्शन्स गैया खालि पुलिस बिफानखौ सामलायनाय बेल' मोनसे खामानि जानानै थाबायमोन जोंहा डिसिफोर दं एडिसिफोर दं मेजिस्ट्रेट्सफोर दङ डिसि अफिसाव गोबां बेबायदिनो जोंहा साख्रियालफोर दङ बिसोर खामानि गैयै जानानै थाजोबबायमोन दा जोङो डेलिमिटेशनखौ लानानै बारग' एमपि सानसुमा खुंगुरखौ बिथांनि सायाव मा इसारा होखो आङो मोनसे खोथाया मा आं रावखौबो पार्सनेल एटेक खालामनो नागिरा खिन्थु जोंनि बे सकल लेखा गोरों मानसिफ्रा दा आं मख'नो थाङोबा आंथ' सानसुमा खुंगुर बसुमतारी सारखौ जोबोद गोरों होननानै आङो रेसपेक्ट खालामबोदों जोबोद गोरों जोबोद एक्सपिरियेन्स गोनां जोबोद माने मोजां मानसि होननानै आं सानबोदोंमोन नाथाय बिथाङा माजे रोंजोबा मिथिजोबा एबारसो आं मिथिबाय एबारसो हाग्रामा महिलारिनि दिनाव सोलोंथाइ आरो गेलेनायनि बिहोमाया मामोन बेखौ लानानैनो नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मेनेजिं डाइरेक्टर काम एडिटर राजीव बसुमतारी आरो मस्ट डायनामिक लिडार एन्ड पलिटिशियन मिस्टार राजु नार्जारीजों सुपार फास्ट टक श' नोंथांमोना नायनो दाबाव मोनाबिलिनि 5:30 रिंगायाव अनलि वान बडलेण्ड बुब्लि सिक्किम रायजो